12 बुजा थांबालै माइ रोगाग्राया बजासेल' लायदां 13 नोंसिनावबो हिसाबखादा रोगानाया बिदि सुइदु बजाल'थार दाबो लाइन जाजोब्बाय माथो लबार गोदाना बेनो नामा बेसेबां लाया माबैसे मोनजेनखो गावथ'वाखै माइ हाखांबाय गायसिमोन बजाखौ बोथ्रोबबाय नै दालि फोनो हालौनो फात्ताखौ मोनासै माला हाखांखो रानखाबायलै ने माबायाबो मारायाबो होबा होजाबाय खनसे बेलथायनांगौ दानो नोंसोर रोगानाया बेलथायनाय जाखाबायना ओरैनोल' दोनहैदों रिन्दाव नुलाय ने बै दंग' जिंनिफ्राय बैसिमबानो सासे मानसिनाव इसिबां हा थाबानो अयथासार बै दंग'निफ्राय बैसिम थाबानो मालदार मा जालु खिलु बाननोनो हाया माथो गोलोमफुजोब्बायबो माइ रोगाग्राफ्रा बिदि जायो बेथ' नै फाफ्लियाव होनो हाया अयथासार गिलिरलै ने अजन जागोनलै एरगोन माला हालौफैगोन गाबोन दा फोखानांगोन ना माइलाय गलांनाय होनायसो गालांदों नामा हानायालाय 100 थांनानै 100 जाबाय आयौ माथो गिलिरथार बुजायालाय गिलिरथारलै बुजाया अजन दं $101 सिन्देलफ्राबो गलाबायोब्रा 101 माइ रोगाबाय लोगोफोर दालि फोनो बानग्राफ्रा बजाबा लानांगौब्रा ओरै बजाब्रा 103 अयथासार रोगाबायला नै माथो माइब्राजोंसो लगायजोब्बाय माइब्रा माथा जाजोबसिगोन मेङोलै अयथासार 104 माथो गोलोमजोब्बाय नोंना सोर माथो गोलोमजोबथारबाय